खाजिबो जाजायो बैग्रि बाथोन बैग्रि जानोसैबा जोंहा लोगोफोर दुन्दिया सामब्राम बिलाइ लाखाजोबलायबाय नै मेंग्ल' जाबाय दा मेंग्ल' मालायनि जानायखौबो नायनो हाया बैग्रि जाबाथाय जि जानो लुगैना बोरैबा बोसोरावबो बैग्रिखौनो मोनजाखायाखिसै आङो दा थांसै दायो थांसै मा गेसेम बैग्रिया गोथावथार लोगोफोर नै जानोबा फै बोथोरनि फिथाइखौ बोथोराव जानांगौ नालाय बेनिखायनो जों दा जाबाय गेसेमथार बैग्रिया गेसेम गोथाव ना गोथाव बोरै रज'लाबायनानैथ' मोजां गोथावथारहाय बैग्रिया हरबादो बोरो हरबादो गेसेम जाबायथ' गेसेमखौ गोथाव मोनदां बारा गोखैद्राय नङाना बे गोथाव ओमफ्राय मुला बिथरायाबो जि गोथाव लायफिना खेबसे जानोसो नंदां हरना हरा जाखो माबाखौ खनले मोनो बिजौखौ माथो जानो बिजौआलाय आंनि मबाइलावसो देखायबाय थायोमोन आं रानलाबायनानै लांदोंमोन ना बे समाव बिराद सिप्स जाहोदोंमोन आरो अरा भिडिअनिसो आरो बेबो सिनेमा हलनि बानायाखै मानि एक्ट्रेसनि लोगोआव जादों जोङो आयु फैनोसै बोरैबा लुगैलायबावबायसो लुगैबावोसो बैग्रि जानोबा लोगोफोर बैग्रि जा गोथाव फानलु बाथोनलायबावसो आस्था आलु संजोब्बाय गोथावथार गोथाव होनदो आबो होनदो गोजांनायाव थिग जाथारदों फानलु गोसाजों आंबो जानो लुगैबावबाय थादो एसे जानो जि जाबाय जोङो उदै बुंलायबाय बैग्रि बाथोन जानोसैलायहाय लोगोफोर जोङो नै जाग्राफ्रा नै सोर फैदों जाग्राफ्रा बेसे बुरजा जागोन नोंलाय हाजासे मानसि संख्रि होनांगौ ना लगायसै गोथाव नाङा दा लगायगोन जोंनि नेचारेलि जों हायाना सान्दुं दुंनायावनो जानांगौ बैग्रिफोरखौ भाग रानबायबो जानो गोथाव जाथारसिगोन
मैयाव जादों दिनैबो जादों उदैया बोरैबाबो बुंनाय मोनलायथारबाय सालायाबोथ' बुंनाय मोनलायबाय आं दिनै मैयाबो जाबायना गोबा जाबायदां रायलायनो हाबावाखै